तुलिका नार्सारि अदालगुरिनि नोंथांमोना फैदो नायदो नै बेसेबांबा समायना जाय तुलिका नार्सारि दिनै जों बे तुलिका नार्सारियाव बे समायना बिबारजों बुंफबनाय जायगायाव जों आरो फैदों आन्दायगाफोर दिनै जोंनि थांनाय 2023 मायथाइनि एप्रिलनि 4 थारिखआव जोंनि अनजालि सासेल' फिसा आलफनसा बर' नार्जारि बिनि मुङै दिनै जोङो बे बिबारफोरखौ लांनो थाखाय फैदों आरो जोङो दिनै बे आंनि फिसाजो आलफनसा बर' नार्जारिनि मुङै बे बिबारफोरखौ जोङो बिनि खाम्फा एबा बेनि खाथियाव मांखर सेलाव जों बेखौ दोननो थाखाय जों दिनै बे जायगायाव आवगायबोदों नोंथांमोना नुगासिनो नायदो बे समायना बिबार बारिखौ आलफनसाया जेब्लाबो बे नार्सारियाव फैबाय थायोमोन आरो गोबांथार बिबारफोरखौ बिलिरोमोन बेनिखायनो दिनै जों गोसोखांदों आंनि फिसाजो आलफनसा बर' नार्जारिनि मुङै जोङो बे बिबारफोरखौ जों बेखौ बिनिनो फसंनाय खाम्फायाव जाय आर्च बिशप जन मलास्टेरिनि गेजेरजों ब्लेसिं मोननाय बै खाम्फाखौ जोङो बिनि खाथियाव दोनहैगोन नाय बेसेबांबा समायना बयबो बिबारखौ मोजां मोनो बिबारा जेरै समायना गुरै मोदोमफ्रु बेबायदिनो जों साफ्रोमनि गोसो मैखुना बे बिबार बायदि जा आरो जेरै फुङाव बारनाय बिबारा बेलासियाव सिरिलाङो बेबायदिनो मानसिनि जिउ सोलेराबो अरायनि थाखाय नङा बिबारफोर बादिल' दिनै बेयो अदालगुरिनि तुलिका नार्सारि एबा बे बिबारजों बुंफबनाय गुबुन गुबुन रोखोमनि बिफांफोरबो बे जायगायाव दङ गोबांथार हाइब्रिडनि गोबां बिफां आरो फिथाइ थायग्रा फिथाइ सामथाइफोर जों बे जायगायावबो मोननो हायो आरो बे जायगायाव नायदो बिबारनि पटफोर दङ आरो बिबारनि पटफोरखौ जों बेनिफ्राय लांनायनि थाखाय थाम थिम खालामदों बे समायना बिबार बारियाव जेरै सोरगोरायजोआव समायना बिबारजों बुंफबनाय बेबायदिनो बै सोरगोरायजोआवबो गाबनाय हिंसा मुगैनाय थैनाय गैया बेबायदिनो जोङो दिनै बे बिबार बारिखौ समायना गोजोननाय मोन्दों बेलाराम समनि समायना रमायना बिबाराव बयनिबो गोसोखौ बोनो हायो जाय सानसे समाव आलफनसा बे बिबार बारियाव नार्सारियाव फैनानै मोसादोंमोन बे जायगायाव गेलेदोंमोन दिनै बिनिनो मुङै जोङो बे आलफनसा बर' नार्जारि मुङै बे बिबार बारियाव जों बिबारखौ बिनिनो फसंनाय खाम्फानि खाथियाव जों लांनो थाखाय दिनै जों बे जायगायाव फैदों आरो बे गोबांथारनि बे नार्सारिफोर आरो बिफां फुलिफोर देरोबा बियो जानो हागौ बियो समायना बिफां जानानै आरोबाव समायना खालामगोन ओरैबायदि गोबां आरो बेखौ समायना साजायना दोननो हायो बे बेन्दोंआ मानफबो समायना रमायना गय बिफां
हाइब्रिडनि गय बिफां जोलै नायलांबाय था जोबोद समायना रावबो बिफां एबा बिबारखौ रावबो मुगैया समायना बिफां बिबारखौ बयबो गोजोननाय मोनो लोगोफोर नोंथांमोना नुगासिनो दं बे समायना बिफां बिबार बिलाइफोरनि गेजेराव नोंथांमोना नुलांगासिनो दं नायगासिनो दं जों बिफांनिफ्राय बे बिलाइफोरनिफ्राय गोजोननायखौ मोननायजों लोगोसे सोरबा दुखुआव सोरबा जिंगासिनायाव गोबां न'खरनि जेंनाफ्राव गोबां सुबुंफ्रा बिबार बारियाव थायोब्ला जेरै समायना गोजोननाय मोनो दुखुफ्रा बावगारजोबो मानोना बे बिबारा जेरै गुरै मोदोमफ्रु बेबायदिनो जोंनि जिउ सोलेरखौबो बेजों रुजुना इसोरा फोरमायदों हेल' मानोबा फैदोंमोन बे जायगायाव आङो बे फैनाय जाबाय आङो जायनाखि आरो देबरनि फिसाजो आलफनसा बर' नार्जारिनि थाखाय आङो बिबारखौ माने आच्छा आलफनसा बर' नार्जारिनि मुङै नों अननायजों गोसोखां हिसाबै बे बिबारखौ नोङो बे तुलिका नार्सारि अदालगुरिनिफ्राय नों लांनो होननानै फैदों दा फैदों आङो फैदों आच्छा बे आलफनसानि मुङै बे बिबारखौ बे बिफां बुलिखौ नोङो बिनि खाम्फा खाथियाव दोनैनो थांखि लादों ना थांखि लादों बेखौ लानायनि थांखि माबाफोर दं नामा नोंनि न'खरनिफ्राय नोंहा आंना थांखिया बेनो आंना 3 गथ'फोर दङ जे बे 3 गथ'खौ आलफनसाया माने बिसोरनि फरायनायावहाय हेफाजाब होनाय बायदि आइ माइरन बिनानै आं बेनि थाखाय माने आङो सिन गालांनो सानदों दे जोबोर गोजोनथाव बाथ्रा हामबाय होयो मानोना नों जेरै नों आलफनसाखौ जोबोर अननायजों बेखौ गावनि फिसा बायदि अननायजों बे आलफनसानि मुङैनो बे समायना बिबारखौ नोङो दान होनो थाखाय बे जायगायाव नोङो बायनो फैदों बेखायनो इसोरा नोंखौ बोर होदों आलफनसाबो नोंनि थाखाय अराय सम बिनानै होबाय थाथों दे अब्ला नोङो थिखांदो बेखौ बे आलफनसानि मुङै बे बिबारखौ बे पटनिफ्रायनो बायबाय आरो बे लाबाय जों बिबारफोरखौ कालेक्सन खालामगासिनो दं मा बिबारखौ नांगौ जों बेनिफ्राय लांनो थाखाय रेडि खालामगासिनो दं आरो गोबांथार बेखौ बायनो फैग्राफोर गोबां कास्टमारफोरबो दं बे बिबाराबो गुफुरबो बारो आरो बे फांसे बिफाङानो गोजाबो बारो बेसेबांबा समायना गुफुरबा गुफुरैनो दं आरो माखासे गोजा गुफुर मोनसे बिफांनिफ्राय बेबायदि बारो समायना रमायना बिफां गोजोननाय बिबारानो गोजोन होयो जेरै समायना बिबारा मानसिनि जिउखौ गोजोन होयो गाबनाय दुखुनि समावबो बिबारा जोंखौ गोजोन होयो बिबारा जेरै मोदोमफ्रु बिबारा जेरै नायनो मोजां बिबारा जेरै गुरै बेबायदिनो सोरगोरायजोआव बे बिबार बायदि गुरै बिबार बायदि मोदोमफ्रु सोरगोरायजोआव बे बिबारजों हरहाबजोबनाय जाय बिबारा बे नार्सारि उन्दै उन्दै बारनै एबा बारथाम बारब्रै दा बारगासिनो दं
बे बिबारा आरो बे बिबारा लासैनो बेबायदिनो जेब्ला देरगोन देरनायनि उनाव अब्ला बियो नायदो बियो समायना बेबायदि थुबजा गेवलां महर लागोन जेरै मानसिनि बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम जानाय लोगो गोरलै समाव बेबायदिनो देरनायनि उनाव बिदिनो समायना महर लायो दिनै बेखौ जों बे बिबारजों रुजुनानै जों मिथिनो मोनदांनो हायो इसोरनि सोरजिनाय बासिगासिनो दं बिबारफोरखौ बासिगासिनो दं How are you? Hello, my dear. Hello. How are you? Hello. Hi. Hi. Hello. Hello, baby. My dear. Hello. बे मोनसे समायना बिबार दिनै बे बेलारोम समाव दिनै अनजाग्रा आइ आफारि बिदा फंबायफोर आं बे ज्योति प्राइम मिनिस्टारनिफ्राय नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायफोरखौ बावहरबाय बे बेलारोम समाव दिनै जोङो बे तुलिका नार्सारियाव अदालगुरि जाय गलमाथिं बे मोनसे समायना नार्सारि एबा फुल बागान जों नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं आरो दिनै जों बाहाय गोबांथार फुलफोरखौ एबा बिबारफोरखौ फुलिफोरखौ जों बेनिफ्राय लांनो थाखाय थाम थिम खालामगासिनो दं बे लांनो थांखियानो जादों 2023 मायथाइयाव जाय आंनि फिसाजो आलफनसा बर' नार्जारिया बे 4 एप्रिलाव बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय बेबायदिनो जेरै मानसिनि जिउआ बिबारफोर बायदिल' फुङाव बारो आरो बेलासियाव सिरिलाङो आरो बेबायदिनो बिबारा जेरै समायना गुरै मोदोमफ्रु बेबायदिनो जोंनि साफ्रोमनि जिउ सोलेराबो बेबायदि समायना मोदोमफ्रु बिबार बायदि जोंखौ इसोरा जानो थिनदों सोरगो रायजोआव जेरै बिबारजों समायना रमायना सोरगो रायजोआव जेरै सनाजों बुंफबनाय सनानि न' बेबायदिनो बै सोरगो रायजोखौबो बे बिबारजों इसोरा रुजुदों बेनिखायनो फैदों नायलांनो समायना बिबार बारियाव नायदो बे बिबाराव जोङो फैगोन समायना बिबार बारिजों समायना फुरहाबनाय बेयो बिबारा गुफुर आरो बेनि गेजेराव बबेबा गुफुरबो बारो आरो बेयो गोजाबो बारो नै बिराद समायना रमायना फै जों बैथिं आरोबाव नायनि फै आवगायलांबाय थानि बैथिं जायफोरखौ लांनो थाखाय थाम थिम खालामबाय नामखौ बे बिबारा नायदो फांसेयावनो गुफुरबो बारो गोजाबो बारो नै बेसेबांबा समायना रमायना बे बिबारा बिबार बारियाव थायोब्ला बयबो मानसिनि गोसोआ गोजोननाय फैयो दुखुफोरखौ बावगोमाजोबो रंजानाय फैयो समायना बे बेलारोम समाव सोनाब फारसे साना दोबैलांबाय आरो बेबायदिनो लासै लासै दाउसिनफ्राबो गाव गावनि बासाफ्राव बिरबोजोब्बाय आरो बे बेलारोम समाव समायना बिबार बारिजों जेरै बे जोङो जिउआव गोजोननायखौ नोंथांमोना मोनगोन बेसेबां समायना रमायना नाय गोजोन बे बेलाराम समनि बे बुब्लियाव जोङो गोसोखांदों आंनि फिसाजो आलफनसाया सानसे समाव बे जायगायाव बेरायनोमोन सानसे समाव बे जायगायाव बियो खुसिजों बे बिबारफोरखौ बिलिरफैयोमोन दिनै बेखौनो गोसोखांनानै बे फिसाजो आलफनसानि मुङै जों बे जायगायाव फैदों आरो बिनि मुङैनो दिनै आलफनसानि मुङै जों बे बिबारफोरखौ लांनो थाखाय थाम थिम खालामो नायदो समायना रमायना बिबारफोर गोजोन
बे गलारां समनि आरोबाव दिनै बिथिं हाइरड आरो नैबे माखासे बिबार नायदो बे नार्सारि फिसा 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 गासिबो ओमफ्राय जोङो बे जायगायाव फैनो नोंथांमोना फैनो दाबाव आरो गोसोखां बेनिखायनो दिनैनि बे समाव नोंथांमोननिसिम बे बिबारफोरनि गेजेरजों मोनाबिलि समनि गेजेरजों बेलासि समनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननायखौ बयनोबो जासिहरनानै आं बाहाय फोजोबबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों।